सरकारा जे जागोन बे खाथां बे 15थायावबो जों देरहागोन रायजो राजाफ्राबो बुंदों जोंनो भट होदों होननानै आरो रायजोफोरजों जोंहा मोनसे सम्पर्क दं। गाबोन आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टआ फिथाइ फोसावजागोन आरो गाबोन भट साननाया जागोन फुंनि 7 रिंगा एबा 8 रिंगानिफ्राय जागोन भट साननाया आरो चिरां जिल्लायाव मोननै बिधानसभा दं 20 नं बिजनि बिधानसभा आरो 19 नं सिडली चिरां बिधानसभा बाहाय माखासे दोलोनि बिजाथि आरो गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्रा बाहागो लादों आरो बिथांमोननि रिजाल्टखौ गाबोन मोननाय जागोन। बे समाव आं दं 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि बिजाथि पानेराम मावरा बिथाङा आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आं बिथांनिफ्राय दा मिथिलाङो गाबोननि जानो गोनां जोंनि बिसायख'थिनि फिथाइ सानजानायाव माबायदि आसा बिथांनिफ्राय आसा सार गाबोन आसाम बिधानसभानि बिसायख'थिनि फिथाइ सानजागोन माबायदि आसाबादि जिखुनु सिडली चिराङाव नोंथाङा बिजाथि हिसाबै बिपिएमनिफ्राय गेलेदों माबायदि आसाबादि? आंहा बिश्वास दं फोथायनाय दं एबाराव जोंनि सिडली समस्थिनि जेसेबां रायजोफोर दङ जोंनोनो भट होगोन आरो देरहानाय खाथां। नोंथांनि बादायनाया सोरजों जागोन होनोसो गाबोननि दिनाव? बादायनायखौथ' आं बिदि नुवाखै जों चेलेन्ज होनाय जों नुवाखै आरोखि फिल्डआव माने थानाया थागोन माने गणतन्त्र देशआव बयहाबो मोनसे अधिकार दं गेलेनायनि खिन्थु जोंजों माने चेलेन्ज खालामनाय आं बेबायदि नुवाखै आरोखि जों मोजां माने बेब'धानाव देरहागोन। बेसेबांसो जौखोन्दोआव देरहागोन माबायदि मार्जिनाव सार? बेखायनो आं गोबां बेब'धानाव अर्थात गोबां माने डिफारेन्सआव जों देरहागोन आरोखि गोबां माने बुरजा भट मोननानै जों देरहागोन आं नाम्बारखौ दा बुंला। गासै बिटिसिआव मोनबा समस्ति दङ बिनि गेजेराव बेसेबांसो मोनगोननि आसाबादि नोंथांमोननि दोलोआ एनडिए जिहेतु एनडिए हिसाबै नोंथांमोना गेलेदों? जोङो एनडिए हिसाबै बिटिसिआव 15था दं आरो जोङो नुदों जे 15थायावबो जों देरहागोन माने जोङो गासिबो जों रिपर्टखौ मोनजोब्बाय रायजो राजाफ्राबो बुंदों जोंनो भट होदों होननानै बे गथिखे 15थाबो देरहागोन। आसामाव माबायदि आसा एनडिए हिसाबै? एनडिएआथ' सरकार खालामगोन सरकार खालामगोन सरकारा जे जागोन बे खाथां आरो जोंनि मान होजाथाव जोंनि आसामनि आवगायनि चिफ मिनिस्टार मान होजाथाव जोंहा हेमन्त बिश्व शर्मायानो मा जागोन चिफ मिनिस्टार जागोन आरो जोंनो नांगौ बे सासे माने दा गोबां माने खामानि मावदों बिभिन्न जाथि गोष्ठी बयखौबो समानै नायनानै जिबायदि खामानि मावदों आरो जों आसा खालामबावदों फैगोन सरकारावबो बेबायदि बिभिन्न जाथि गोष्ठीनि उन्नयननि थाखाय मावगोन माने बे हिसाबै जों आसा खालामो आरो मावगोन। एक्जिट टिभि चेनेलनि एक्जिट पलाव नोंथांमोननि दोलोखौ बांसिन मोननाय देखायदों माबायदि फोथायनाय दं बिनि सायाव एक्जिट पलाव नोंथांमोना? एक्जिट पलआवथ' जोंखौनो बांसिन देखायदों एनडिएखौनो आरो जोंहाबो बिश्वास दं एक्जिट पल नङाब्लाबो जोंहाथ' मोनसे ग्राउन्ड रिपर्ट थायोना आरो रायजोफोरजों जोंहा मोनसे सम्पर्क दं दोलो नालाय दोलोआ जादों दोलोआ सोरजों जायो रायजो राजाफोरनि अननायावसो जायो बे गथिखे रायजो राजाफोरनि जेनाखि निफ्राय जों जि मिथिनाय बे हिसाबै जोंनो भट होदों आरो बे हिसाबै जोङो माने जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबां दं जों देरहाजोबनो हागोन। बिथां पानेराम ब्रह्म 19 नं सिडली चिरां बिधानसभा बिएफनि बिपिएमनि बिजाथि पानेराम ब्रह्म बुंदों गाबोननि जानो गोनां बिसायख'थिनि साननाय फिथाइनि साननायाव गावनि देरहागोनखौ मोनसे मोजां मिजिं दं होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिटिसिनि मोन 15 बियाबावबो एनडिएनि बिजाथिफ्रा देरहासार जागोनखौ बिथाङा आसाबादि। गाबोनसो जोङो मिथिनो मोनगोन सोरनि आखायाव थांगोन आसाम बिधानसभा बिसायख'थिनि एमएलएनि सिटफ्रा। चिरांनिफ्राय निजोम दैमारि बड' लाइभ 24।